हाय फ्रेंड्स, दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायलायबाय। दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों आं माने देखायनो नागिरदों सुइटार ब्लाउसनि आखाइखौ बोरै जइन होयो आरो बेयाव माबायदि डिजाइन बानायो बेखौ माने देखायनो नागिरदों आरोखि आङो। मानो होनोबा अलरेडि आं सिगांनि पाट्टा आरो बिखुंनि बाहागोखौ भिडिअ बानायखांबाय। दा माने आखाइखौ बोरै जइन होयो बेखौ देखायनो नागिरदों। जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो लाइक आरो शेयार खालामनो दाबाव फै जों दा भिडिअखौ सुरु खालामसै। आखाइनि दाना आखाइनि सुनायखौ लाबाय जोङो। आखाइनि सुनायखौ एखे 20 माने गुवारखौ 20 इन्सि लागोन आरो ओरैजों थिखांना होबाय, गेजेराव दिखांना होगोन 10। दाना जोङो गस्लाखौ सोना होसिगोन आरोखि। गेजेराव सोनानै होबाय, मानो होनोबा माने ओरैबो समान जानायनि थाखाय माने गेजेरावबो सुनांगौ जायो, ओरैजों सुनांगौ जायो। ओमफ्राय दाइखौ सोबोसिगोन आरोखि। सिगांनि पाट्टा आरो उननि पाट्टाजों माबोरै जइन खालामो माबोरै हेबबोयो बेखौ सिगांनि भिडिअआवनो देखायबोखाबाय। दाना माने आखाइखौ जों माबायदि हेबबोयो बेखौ देखायनो लादों आरोखि। आखाइखौ जोङो दा ओरै सुखांबोबाय थासिगोन। आफाखंनि दाननायनिफ्राय ओरै खाफ्लिनि दाननाय नैबे बेसिम माने गासै नैबेसिम गोलावा नैबेसिम माने 20 बैनिफ्राय 20 जागोन आरोखि। हायखांबोगोन आरोखि। बेबायदिनो थुखांबोबाय थासिगोन। दानायखौ आरोखि फिननायनि थाखाय हायथाना होसिगोन आरोखि। दाहायखि बोख्लायना थानो थाखाय बेखौ गिलिर हायथाना होनांगौ जायो, मानो होनोब्ला खुन्दुङा बारैनि थाखाय आरोखि। दा खुन्दुंखौ बोनानै होसिगोन। जोङो जइन होनाय समाव गस्लाखौ उल्थाखौ साखि बानायनांगौ आरो नैबे प्लेनखौ बेखौ माने सिंजोंसो होनांगौ आरोखि। नैबे जइन होनाय समाव उल्थाखौ साजों होनांगौ। समाव माने जोङो ओरैजिं खमायलांगोनसो। गस्लानि बिखुं आरो सिगांनि पाट्टा बानायनायाव जोङो बारायलांबाय थादोंमोन। दाना बेबायदि दोंनै फारनै साइडजोंबो दोंनै माने ओरै गुबुन नखर मोननैयाव सोना होगोन आरोखि। मानो होनोब्ला 26 आखाइया गोलाव जाजासे बेबायदिनो दोंनै खमायलांबाय थानांगोन। 1 इन्सि 2 इन्सि 3 इन्सि इदिसो बोनानै माने जों दोंनै ओरैजों खमायलांबाय थानांगोन आरोखि। 20 जाबायना? आखाइनि डिजाइनखौ माने सिम्पोलै होदों आरोखि। आखाइनि डिजाइन माने सिम्पोल दिखांना होदो। गंसे न'निफ्राय गुबुन मोनसे न'आव सोनानै होयो। ब्लाउसनि डिजाइना बिदिनो गासैबो गुदुङानो आरो मदार्नसो जाबाय।
बेबायदिनो ओरै जिङाव दोंनै बिदिनो खमाय माने नैबेयो माने 10 सेन्सि जाहैनांगोन आरो लास्टआव गोलावा 26 गुवारा 10 सेन्सि जाहैनांगोन आरोखि गल गांसे ब्लाउसनि आखाइ दाउफोरनि आवाजासो जि माने डिजाइनखौ बानायना गेजेराव बोगारो आरो गावबा गावनि गोसोनि खोन्था आरो बेसेबां बोगारो माने डिजाइन बानायनायनि गेजेराव एसे फाराग होयो जाथ'वाखै 10 सेन्सि बेखौनो खमायना दाउआ जोबलायबाय नालाय अखायानो फैलायबाय अखा बोथोर आखाइनि गोलाव जोबनो जाहां जाबाय माने खेबसे सुनायबा मोजां जागोन नामा 10 सेन्सि जाहैनांगौ बियो आखाइनि लास्ट जोबनाया मोनबेसे खमायबावनांगौ खनबेसे खेबसे ओमफ्राय ना मोनसे खमायखादो नङाबा सम गैला दाना जोब्बाय आखाइनि गोलावा बेसे गोलाव सुसिगोन जों दा आखाइनि गोलावखौ सुसिगोन जों बेसेबां गोलाव जायो 8 निफ्राय ओरै मिटारा बेसे जाखो 26 सेन्टिमिटार जोङो दा जाबाय आरोखि दा जों ओरै दानबोसिगोन माने ओरै फोजोबबोसिगोन आरो डाइरेक्ट फोजोबसिगोन जों माने दाबुल जाबनायखौ बेयाव बानायखांनानै बेयाव जोङो फोस्काइट दासिगोन आरो माने रुगुंखौ जों माबासिगोन आरो दा दानग्रोना लानोसै
न'सेयाव सोजाबना होयै माने दानबोबाय थासिगोन आरो बेखौ माने बोख्रेबनो थाखाय गुबुन मोनसे न'आव हायदारना दोनथ'बाय आरो दसे बेबायदिनो दानबोबाय थासिगोन दाना दाननाया जोबजोब्बाय माने आखाइनि हेबनाया जोब्बाय आरोखि गस्लानि फारनै आखाइखौबो जोङो दा हेबजोब्बाय आरोखि कमप्लिट जाबाय जों बेखौ माने ओरै जइन होनाय आरो नैबेयाव रिप सुनाय बेखौ नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों लाबोसिगोन आरो नैबेफोरावबो रिप सुनो गोनां मानो होनोब्ला बेखौ जों नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों लाबोसिगोन दा मोनसे भिडिअनि गेजेरजों बानायबा माने भिडिअआ बिराद गोलाव जायो नालाय बेनिखायनो जोङो माने खन्द' खन्द'यै भिडिअ बानायबाय आरो आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय